हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनै आङो जेबो भिडिअ लानानै फैयाखै, मानोना आङो दिनै मोनसे मेसिनखौ प्रमोसन खालामनो फैदों। बे मेसिनानो जाबाय गोदान मडेल माइरं सौग्रा, गुन्दै सौग्रा। दा नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन, भिडिअजों लोगोसे आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन बे मेसिना माबायदि। जाय मेसिननि खोथा आङो बुंदों बे मेसिना बेनो जाय नोंथांमोना नुगासिनो दङ माइरं सौनाय। दा बेखौ माइरं सौनानैहाय टेस्टिं नायगासिनो दङ माबायदि जायो माइरङा। आरो बेयावहाय ना माइरङा ओरैबायदि साफ जायो, जावखानानै फैनाय बायदि जायो। नोंथांमोना जुदि गोसो गुदुं दङ बे मेसिनखौ लानो, बेखौहाय नोंथांमोना थांनानैहाय बायहैनो हागोन। दा बे मेसिनखौ प्रमोसन खालामनो थाखाय आंखौ बुंनाय जादों। बे भिडिअखौ आंबो खेबनाय जायाखै, माने बेखौ आङोहाय खेबनानैसो हरनाय जादों। जायनाखि मेसिन मालिकफोर आरो सानै साथाम मानसिया लाबाय बे मेसिनखौहाय। दा जायफ्रानाखि न'आवहाय माइरं माइ सौनानै अन गुन्दै सौनानै जानो गोसो दङ, दा दखान होनो गोसो दङ बेफोरबायदि माइरं सौनाय, अन गुन्दै सौनाय, हालदै गुन्दै सौनाय, नोंथांमोना बे मेसिनखौ लानो हागोन। आं बे मेसिननि दामखौबो लास्टआव खोन्थागोन नोंथांमोनहाय बे मेसिननि दामा बेसेबां आङो बेखौबो खिन्थागोन। बे मेसिनखौ आङो नुनानैहाय ओरैबायदि फसायदों, ओरैबायदि मोजां मोनदोंना, नोंथांमोनासो मा बुङो। बे मेसिनाव नोंथांमोना उवालाखौ गंथाम नुनो हागोन। बे गंसेया जाबाय बिदिनो अन सौनाय, मैदा सौनाय, हालदै सौनाय, बिदिनो बायदि गुन्दै सौनायाव खामानि होगोन। ओमफ्राय मोनसे साइडना जाहैबाय, बेयो जाबाय माइरंनि मोनसे साइडना, जायनाखि नोंथांमोना देरसिन नुदों बे देरसिना माइरंनि। आरो फारसेथिं गोरलैसिन नुदों बे गोरलैसिना अन सौनाय, बिदिनो आथा सौनाय, मैदा सौनाय, बिदिनो हालदै सौनाय, बेफोरबायदियाव सोलिगोन। माइरङा ओरैबायदि साफा जायो, माने सौनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बाजाराव फाननो हागोन आरो। ओरैबायदि साफा जायो माइरङा, जावखानानै फैनाय बायदि। नै नुनो मोनदों नोंथांमोना माइरंखौ नाय, ओरैबायदि। दा बे मेसिनखौ आङो ओरैबायदि फसायदों, बेखायनो आङो बुंदों बयखौबो जायफ्रानाखि माइरं माइ सौनायनि न'आवहाय मिल लागायनो गोसो बायनो हागोन। आरो बे मेसिना कारेन्टनि मेसिन, बे थावनि नङा, डाइरेक्ट कारेन्टनि। नोंथांमोना कारेन्टजोंनो बे खामानिखौ मावनो हागोन आरो। ओमफ्राय दा मेसिननि फरमुलाफोरखौ फोरोंदों, माबायदियाव बेसेबां होनांगौ, बेखौ कुवालिटि लानानै कुवालिटि बाय दामाबो आलदा जागोन आरो। 35निफ्राय लानानै दा 45 एबा 40सिम थांनो हागौ आरोखि बे मेसिननि दामा। दा मालिकआ बुंनाय बायदिला, खोन्थानाय बायदिला, नोंथांमोना माबायदि मेसिन नांगौ बे जायगायाव मोनजोबगोन। थोरसि बानायग्रा मेसिन नांगौ ना, दाउ अमाफोरनि आरो ना फिसिग्राफोरनि थाखाय नानि दाना खालामनाय, बयलार दाना खालामनाय, अमानि दाना खालामनाय, बेफोरबायदि मेसिनखौहाय बेयाव मोनजोबनो हागोन। आरो बेजों लोगोसे थोरसि बानायग्रा मेसिनबो बेवहाय नोंथांमोना मोननो हागोन। थोरसि बानायग्रा मेसिना 70,000निफ्राय लानानैहाय 1 लाखसिम थाङो होननानै बुंदों, मेसिन बाय मेसिन। दा नोंथांमोना जायफ्रा गोसो गुदुं दङ, फेक्टरि लागायनो गोसो दं, कम्पानिफोर लागायनो गोसो दं, बे मेसिनखौहाय बिहरनो हागोन। आरो नोंथांमोना बे मेसिनजों खामानि मावनो, बे गोरलैनिफ्रायबो लुजागोन, ओमफ्राय बे गिदिरावबो लुनो हागोन नोंथांमोना। माने बे एसेल' सौनाय नालाय बेखौ गोरलैयाव होनानैनो नायनोसै आरो। गोबां सौला नोंथांमोना बे उवाल गिदिरनिफ्राय होनानैहाय सौनो हागोन। बेनो, दा दसे नायलांदो आरो नायनानैहाय फसायदोंना फसायाखै कमेन्टफोर खालामब्लानो जाबाय। नायनानै मेसिनफ्रा माबायदि। दा मेसिनखौहाय गोदान मडेल होननानै बुंदों। दा बिनि मेसिनानो जाहैबाय बिदिनो गुजरात, हायद्राबाद, दिल्ली बेफोरनिफ्राय थाङो बेनावहाय मेसिना। मेसिननि मालिकआ बुंनाय बायदिला। दा जायफ्रा नोंथांमोना बे मेसिनखौ बायनो गोसो, आंखौबो कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो आङो कन्टेक्ट नाम्बारखौ हरना होगोन नोंथांमोननोहाय। नोंथांमोना गोसोबायदियैहाय रायज्लायनानैहाय लायनो हागोन आरो, जायफ्रा न'आवहाय मिल लागायनो गोसो दङ। दा थावनि मिलाथ' बिखार जाजोबखाबाय जोंनिया। दा गोबां जायगायावनो मिलखौ नुनो मोनलिया। माने मिल माइ सौग्रा गोमालांनो हमजोब्बाय। बर'नि माइ सौग्रा उवाल, दंफांनि उवालनिफ्राय लानानैहाय मेसिननि मिल किटचेन गोमालांजोबनाय नुनो मोनबाय आरो दा गोबां खम नुनो मोनसै। आरो उवालनि खोथाखौथ' दा बुंसै, उवालाथ' गोमाबायानो होनजाखासै। बयनिबो न'खराव नुखालिनो उवालखौ। दा बबेबा जायगायावहाय गोबां दा
दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो दोनथुमनो सानबाय। नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामब्लानो जाबाय बयनोबो भिडिअनि लिंकफोरखौहाय। आरो नोंथाङा जुदि भिडिअखौ हामजादों लाइक होनो दाबाव, चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। दा आरो जायफ्रा लायनो गोसो लायनो हागोन, कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय आंखौ डिसक्रिपसनाव नाम्बार लानानैहाय। मोजाङै रायज्लायनानैहाय नोंथांमोना बिनाव थांनो हागोन। आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। ओमफ्राय गोदान मडेल मेसिन नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव। बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि।